DNB मटर इलेक्ट्रिक स्कुटि बिनि डिलार मोनसे खुलिनाय बे हाबाफारि माने दिनै आरम्भ दिनै मोजां दिन मोनसे शुभ आरम्भ दिनाव आं फैनानै बिराद गोजोनदों आरो बे इलेक्ट्रिक मटर बे माबा स्कुटिनि बे दिनैनि डिलारखौ बेखेवनायाव दिनै सावथुन मुलुगनि जोंनि बयनिबो जोंनि सिनायजानाय दिप्ति बसुमतारी आरो दैथि ब्रह्मवारी बिथांमोनाबो बे हाबाफारियाव नुजाफैदों बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो जाय बे DNB मटर्स माने स्कुटि इलेक्ट्रिक स्कुटि मालिक प्रदीप बसुमतारी लोगो बिथांमोना सानैसो लोगो नांनानै बे डिलारखौ खुलिदों बिथांमोनखौ आं साबायखर बावदों दिनैनि दिनाव मोनसे प्रदर्शन मुक्ति माने मोनसे पलुसन मोनसे बिराद मोनसे समस्या जानानै दं दा बेनिखायनो पलुसनखौ खम खालामनाय मोनसे आसाजों भारतबर्षआवनो नाजाबाय थादों बे हिसाबै बे गारिया बयनिबो मोजांबो जागोन आरो जोंनि देशनि थाखाय बा जोंनि जायगानि थाखायबो बयनिबो मोजां आरो बे गारिया बारा स्पिड खारा मथा-मथि 1 घन्टायाव 25 किल'मिटार खारगोन आरो 1 घन्टायाव 25 किल'मिटार खारो आरो बिनिखायनो बिनि स्पिडाबो खम बेनो 40 बिनि स्पिडा जायो आरो बेनिखायनो आरो खनसे बायनायनि उनाव बेयाव थावबो सोनाङा बेबो मोनसे बायग्रा गार्जेनफोरनि थाखाय बे मोजां आरो गारि गंसे स्कुटि गंसे बायनायनि उनाव आरो थावबो सोबाय थानांगौबा बायनायनि उनावबो खरसा जाबाय थायो बे मोनसे बिनि थाखाय आरो बिनिफ्रायबो बारग'गोन आरो बायनायनि उनाव आरो थाव सोनाङा बेबो फैसायाबो रेहाय जागोन आरो देशनि थाखायबो जोंनि जायगानि पलुसन मोनसे मुक्त जागोन बेखौ आङो बिराद मोजां मोनदों आरो बयबो रायजो राजा बेखौ गनायगोन आंहा माने बिसास आरो गोबाङा साननो हागौ बे गारिखौ बोरै सिनायगोन इलेक्ट्रिक स्कुटि होननानै बोरै मिथिगोन बेयाव खिथुउनजों मोनसे प्लेट थायो बे जाबाय माने गोथां प्लेट आरो बेयाव इलेक्ट्रिक स्कुटि बिदि लिरनाय थागोन होमबानो आरो बेखौ मिथिगोन जे खिथुउनजों उन साइडआव बेवहाय माने मोनसे ग्रिन माने गोथां मोनसे प्लेट थायो बेयावनो मिथिनो हागोन बे इलेक्ट्रिक स्कुटि होननानै आरो बिनि स्पिडा बाराबो नङा स्पिडा 40सो थायो आरो बिनिखायनो 1 घन्टायाव 25 किल'मिटार थांगोन बे 1 घन्टायाव दा 1 घन्टायाव 25 किल'मिटार खारगोन दा बिनिखायनो सरकारि गाइड मथे बे स्कुटिनि मोनसे रेजिस्ट्रेसनबो नाङा बेयाव नाम्बार प्लेटबो थानाय नङा बे मोनसे रायजो नां जानायनानै मोननानै गोजोनदों आरो बयबो रायजो राजाया बे स्कुटिखौ लानानै गावनि न'खरनि थाखा फैसायाबो सेभ जागोन आंहा मोनसे बिसास दं फ्राय देशनिबो जों जि नाजाबाय थादों पलुसन मुक्त खालामनो थाखाय बे पलुसनबो गैया बेनिखायनो आङो बयबो रायजो राजाखौ खावलायदों बे स्कुटिखौ लानानै जाहाथे बयनिबो मोजां जागोन आं बेखौ आसा खालामदों